गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ काजिगावआव गोदान गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि बेखेवदों। मानगोनां सीएम श्री प्रमद बर'आ मैया गेवलां मेल जथुम्मायाव बाहागो लानानै काजिगावआव गोदानै लुफुंनाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमिखौ बेखेवना होयो। बिथांनि दैदेननायाव बिटिआर सोरखारा थांनाय 4 खावसे बोसोराव सोलोंथायारि बिथायारि सानजथाइखौ जौगाहोनायाव गोसो होदों। साफ्रोम फरायसाफोरनि थाखाय गुन गोनां सोलोंथाइखौ रोखा खालामनाया मोनसे गोजौसिन गोनांथि जाना दं। बे गोदान एकाडेमिया बिटिआरनि फरायसाफोरनो साबसिन सोलोंथाइनि खाबु होनायाव आगानसे आवगायनाय। नैथि खौराङावनो दङ हा केलेंकारिखौ लानानै गिबि मन्थ्रि भिजिलेन्सआ एसिएस मावख'गिरिनि न'आव सिग्रोमदों। गिबि मन्थ्रिनि स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ एसिएस मावख'गिरि पंकज कुमार देखाजों सोमोन्दो थानाय हा केलेंकारिनि सायाव नायबिजिरनाय जागायदों। बृहस्पतिबाराव बिथांनि कहिलिपारा थाग्रा खुलियाव मोनसे नायग्रोमनाय जादोंमोन, जेराव मावख'गिरिफोरा हा लेनदेनजों सोमोन्दो थानाय गोबां फोरमानलाइफोरखौ जब्द खालामदोंमोन। रिपर्टफोरा सुबुरुन होयो दि देकाहा गुवाहाटी जटिकुसि ओनसोलाव मोनसे गिदिर हानि बिगोमा। अजद होजानाय केलेंकारिया दरंआव जौगाखां मावख'गिरि महरै बिथांनि समाव जादोंमोन, जेराव बिथाङा बुंनाय बादिब्ला कुलेन्द्र नाथजों लोगोसे हा मावफारियाफोरजों गावारि मुलाम्फानि थाखाय आयेन बेरेखायै थानसालिनि हाखौ रेबथुमनो हेफाजाब होदोंमोन। कुलेन्द्र नाथखौ 2024 मायथाइयाव खानाय जादोंमोन आरो दा भिजिलेन्स सेलआ गोबां मावख'गिरिफोरनि थाखाय थानायखौ नांथाबनानै थानायखौ नायबिजिरगासिनो दं। बिबानगिरिफोरा नायबिजिरनायनि बाहागो महरै देकानि सम्पथिफोर आरो बिथांनि हेफाजाबगिरिफोरनि सम्पथिफोरखौ नायबिजिरगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ गेदेर फोरबोआव बारलांफा नार्जारिया आसामनि गोजौसिन नोगोरारि सन्मान आसाम गौरब बान्थाखौ आजावबाय। आसाम सोरखारा बृहस्पतिबाराव गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव मोनसे गिदिर फोरबोआव गोजौसिन रायजो नोगोरारि बान्था 2024 खौ गथायदोंमोन। बे हाबाफारियाव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ आरो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लादोंमोन। रायजोनि गोजौसिन मान आसाम वैभव बान्थाखौ लेफ्टिनेन्ट जेनेरेल राणा प्रताप कलिता आजिरा मोन्नायनो होनाय जादोंमोन। आसाम सौरभ बान्थाखौ सुब्रमण्यम रामादाय, ड बाप्पी पल, ड पुराबी शइकिया, दिपेन बरुवा, हेमन्त दुत्ता आरो उमा छेत्रीनो, जाय उनाव लेङाइ कमिसनारनिफ्राय मोनगोन, गथायनाय जादोंमोन। आसाम गौरब बान्थाखौ फुलेश्वरी दुत्ता, मीनाक्षी दास, पार्थिब सुन्दर गगৈ, धीरेन नाथ पल, हरिदास दास, विनोद टिरेन्ट, नजरुल हक, बिश्वजित बरा, भारत चन्द्र कलिता, बारलांफा नार्जारी, रामचन्द्र शासनी, उपमन्यु बाराकाक्ति, डेभिड प्रतिम गगৈ, सौरान आहेम बारेकुरी, गामि आरो हाथिबन्धु गोसोआरि आफादनो होनाय जादोंमोन। बे बान्थाफोरा गुबुन गुबुन सेक्टरफोराव साबसिन बिहोमाफोरखौ मान होयो, जाय साबसिनखौ गनायथि होनो थाखाय आसामनि रादायखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङावनो दङ गुवाहाटी पुलिसआ खावनाय गहेना रेकेटखौ हमदों, सना आरो रुफा जब्द खालामदों। मोनसे गिदिर जाफुंसारनायाव गुवाहाटी पुलिसआ बशिष्टा पुलिस थानायाव केस नं 136/25 जों सोमोन्दो थानाय मोनसे सिग्रोमनायनि गेजेरजों गोबां बिबांनि खावनाय सना आरो रुफानि गहेनाफोर बोखांनो हायो। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव पुलिसआ लाखटकियायाव गंनै गहेनाफोर, जयशंकर जलेश्वर आरो अर्पणा जलेश्वरखौ नागिरदोंमोन आरो खावनाय बेसादफोरखौ जब्द खालामदोंमोन। सानै फालांगिरिफोर, हेमन्त आनन्द राव यादव आरो अनीश छेत्रीखौ गोबाव समनिफ्रायनो खावनाय गहेना बायनायनि दायाव खानाय जादोंमोन। जयशंकर जलेश्वरनिफ्राय पुलिसआ 582.350 ग्राम रुफा आरो 5.770 ग्राम सनानि गहेनाफोर बोखांनो हायो। बे समावनो अर्पणा जलेश्वरनिफ्राय 4 जरा सना आरो ब्रन्जनि खुन्दुंफोर जब्द खालामनाय जादोंमोन। मावख'गिरिफोरा नोगोद रां, मबाइल फन, सना गलायग्रा आगजु आरो सना अजन सुग्रा स्केलफोरावबो 72,000 रां जब्द खालामदोंमोन। पुलिसआ रोखा खालामो दि अपारेशना दासिमबो सोलिगासिनो दं। नोगोराव खावनाय गहेना नेटवर्कनि सायाव आरोबाव सिग्रोमनायनि आसा दं। बाथि खौराङावनो दङ श्रीभूमियाव साबा बांलादेशी हाबफैग्राफोरखौ हमदों।
आयेन बेरेखा हाबफैनायनि बेरेखायै मोनसे गेदेर अपारेशनाव श्री भूमि पुलिसआ साबा बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदोंमोन आरो बिसोरखौ सिमा बारनानै होखारहरदोंमोन। बे खामानिया सिमा रैखाथि आरो हाबफैनाय आयेनफोरनि सायाव रायजोनि गोख्रों नोजोरखौ नोजोर होयो। हमजानाय सुबुंफोर मोहम्मद इमान मिया, मोहम्मद नायम आहमेद मिया, जेकि मुहम्मेद, रिसेल आब्दुल कालाम मिया आरो मोहम्मद मुन्नाखौ होखारहरनायनि सिगां फोरमान खालामनाय जादोंमोन। रिपर्टफोरा सुबुरुन होयोदि बिसोरो रैखाथिनि साननायफोरखौ बांहोनानै आयेन बेरेखायै भारताव हाबफैदोंमोन। जाथायनि उनाव आयेन बाहायग्रा एजेन्सिफोरा इयुनाव हाबफैनायखौ होबथानो थाखाय सिमा नायदिंनायखौ बांहोदों। बिबानगिरिफोरा भारत-बांलादेश सिमायाव अरायसम नायदिंबाय थानायनि सायाव बोलो होनानै आयेन बेरेखा हाबफैनायनि बेरेखायै लाथिख' सहायनो हानाय खान्थिखौ फिन खेबसे बुंफिनदों। सिएम हिमन्त बिश्व शर्माया आसामनि सिमाफोरखौ रैखाथि होनो थाखाय गोख्रों सांग्रांथिनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। सोरखारा हायुंआरि रैखाथिखौ रोखा खालामनो आरो हाबफैनाय आयेनखौ लाखिनो थाखाय रादाय होबाय थायो। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।